Ơi Ayong, मा खालामदों? मा मावदों? हाब आयंआ 100 बोसोर जासिगोन न? 93. 93? औ होमबा बहुद खामानि मावनो हायो न? सान्दुं गोसाब्लाबो हाब दानि मानसिफ्राथ' हाया हाया बे काजि खानाय मोजां दे होमबालाय न? हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय माने आं दायो फोथाराव दंफैयो आरो माइयाव हासार सारगोन स' लोगोफोर बिदिब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। गावखौ सोलिनाय न'खर लानानै जिउ खुंनाय मानसि माबायदि जेब्ला जों थांना जानाय समाय जाबाय आरो जाबाय जेब्ला गोजान जालांबाय बिदा जाबाय रायजो जाबाय जानाय लोंनाय मुवाफोर नांगौ जायो दानि मुगानि मानसिफ्रा दोङो सोरबा दोङो सोरबा गैया दानि मुगानि मानसिफ्रा माने अननायफोरा बेबायदिनो गुबुननिफ्राय जेब्ला सासे मानसिया गैया जायो निखावरि जायो बेनिफ्राय बहाय एबा सिन्था खालामगोन बेयावनो आसिरबादा सोरनिबा न'खरा गोमानानै बेफोरबायदिनो आसिरबादा गोमालाङो आरो हादोंना मावनो हादों माइ